Kok sadane to asa kere hai ni rok jotono busijak Maharaj ni khoktui ni khanajak chini 11 tarik Jonosoba kotor thangmani o Maharaja to thung cycling ha chini TWM ni president Sakha jefro elanchunai ya hi hopro Facebook naike bu boycott Maharaja no sadi direct ano phone khai Maharaja no direct sadi Elanching hangkle chung ti pramotha patio buchirolia chungno borok mungsa siroma kre tani borok ba elanching nai tabo edco chung rokha khaini nangu nung Maharaja no sadi hi honai si busu kamangkha sal nai sal thai si mathulia haichi hor nge Maharaja nirone chini jotoni public ni interest ni bagai ti prasani interest ni bagai borok bai elans thanglia joto jonogon chi ano haikhe hombai unke joto bono WhatsApp Messenger nini Instagram email joto nu Maharaja no bur hobai khe nang elans ta khaidi chung joto ti prasa nin loge tongu hai hene rohonai mang bangmani bagoi ne tini Maharaja bu public ni kok khnawi jonogon ni kok khnawi ti prasa ni ham khrai ni bagoi bo elan chungniya karon chung joto ni chibu edisi দখল খাইনে ফু রাজ্যনি চিনি রাজ্যনি হানি মুখ্যমন্ত্রী জাতি উপজাতি সবার জন্য এডিসি হিসাইতং ইনগে जों যত বুঝি এডিসি মানে চিনিতি প্রাসানি বাঙৈ তিনি তুলসিরামনি অরনি বলং দাইকং তংবলে আং ক্লিয়ার एग्जांपल সানা অর মাখক বাই তুলসিরামনি সিমনা খে তুলসিরামনি বলং দাইকং তংও और जागाओ निनी वारुंग सong bolbuna phaimeya je paragana ne moitrung song bonironi area no hingke na phaimeya makhuk song bo na phaimeya tani ke omoniro ni bagai khaja khatijak khongkaijak ge thik bahai edisi bu chini tiprasa ni bagai tiprasa no naikol nai tiprasa no chalok nai tiprasa no tong nai oro area o बै मा फायाहि भारतनि संविधान पार्लियामेन्ट सिविल पास खाइ रय रहा बफ्र निनि 1984 84 साल भारतनि प्रधानमंत्री इंदिरा गांधी आफ्र प्रधानमंत्री तंनाय थैपाय जलाहा ब चिनि तिप्रासार कमाय पाइने हा हि चिनि नगेंद्र और आमचाइनि रति मोहन निनि तेबु प्रेम कुमार तंगु सरल पदो तंगु चिनि एरिया नि मेन नेता नो आं साग्राखा बैनियां तो तंगु न निनि सामसरन त्रिपुरा द्राव कुमारी आं हरिनाथ देवर्मा बिके रांखल तेबु गोबां नेता तंगु ता आं दिगि महारानी चेलागां हि ताक चिनि सिके जमातिया बासामानि जागा सुखदयाल हि तंगु अक्रा रंगे जतुनि सिउ ताबक सराय रंगे सिलिया बरक जे फ्रो चबा खायफ्रो चिनि एडिसिनो चिनी तिप्रासानी एरिया हिंसी खायरो बनसी एडिसी दखल करब हाई साइसी ता बिश्रामगंज जेनेरेल सनावै नगर पंचायत सनावै ताबक चेयरमैन सि छेलै तो हारो चेयरमैन बिचिनि तिप्रासाया बैनि बिसा आरो चेयरमैन नोंसिनायफो किलानो नगर पंचायत सनानाय नगर पंचायत सनाखे और वहाँ जे फाइनाय सुजा कक साखांगे आं कैमरा नि बिस्कां साव हायछि जों साम्प्रदाय हि हजाना हायछि दिनि तुलसियामनि बरक अरनि लोकुनि बरक माखु कामिनि बलबु फांतां फाइफ्रो माना खाय हांके निरदि सायां नैबा
ना जे ताम फाइनाय बर दि चायांगना अरनिरनि एरिया हि हमान न और माखाया हि हमान ले बोले चायांगयो जे बायरेनि बरक फाइनाय बन चाया हायसि तिनि बायरेनि बरक फाइवे और दखलदारि खायो सिन जागानो तुलुक तुलुक सेहा जेफ्रा एदिसि मायाफ्रा तुलसिनामो बैनिबोसा पुंफायजाक निनि सेमरा पर्यन्त पुंफायजाक अंलां कामि यांनि तो जत चिनि केलाम चायो पुंजाक ताफानि सेमरा बाजा हंके बरनि बुमुं खसि बाजा बुमुं दखल yang माखौनि सिमि ओ तामसिनाय पित्रा आरो तै रुकुं रुकुं ओ गोबांमा वाजेनि बुमुं तंख ताबकबो सलायना बाय मालियाखे हंके बांग्लादेश नि तिनि फायहा बरनि हंके आधार कार्ड रेशन कार्ड वोट आई कार्ड तियारं पायहा नगे ताबो एडिसि वसि दखल खायनायफो नगे ताबो निचिनि जेनारेशन न बासिरो नि बागैसिनि महाराजा जों एडिसि सिनिति प्रासानि बांगैसि जों सिमांनाय हानि बांसि जों ताबो एडिसि जेनेरेल इलेक्शन आं और बासाखा सिनिति प्रमोथा पार्टी जतनो जों कप्लाय खायो सिनिति प्रासानि एरिया न जों नायोनि बसिसिनि महाराजानि नाहरमों तानेके जों ताबो दुर्बल हामाने विधानसभाबो दुर्बल नाय विधानसभा दुर्बल हांके बरक बरक फिउनाय नों आं जों बडौइ रहमानि बरकनि दै सन्दाना आफ्रके किला जेनेरेल एरिया अंसिनाय निनि बिश्रामगंज जेनेरेल एरिया अंसिनाय पित्रा बाजार तेसा वारौइ जेनेरेल नाहनाय बागमानो तेसा वारौइ जेनेरेल नाहनाय निनि रायनो yang तेसा दखल एरिया खायरनाय गोबांमा प्रोजेक्ट सोनानाय हायसि निनि निउ टाउनशिप प्रोग्राम सोनानाय जेकुनु प्रोजेक्ट गे तुलु खेचिनि हा गमानाय हायसि तिनि कायसा कक जों परिष्कार खे मैतो मानानाय हायसि तिनि रां पैसा कमा जा हांखे जों रां आजेवै मानो साकथारै साम खाय हांखे जों सुजुग दङो निनि कग्रक बहायनो पक पाइखे जों कग्रनो तुलु खे चिनि बोसारनो फोरोङै रोंरो फिमावो आगि कग्रक सारालि आगतला तंफ्र ओ चिनि तावन्याति प्रासाय तनाय र कग्रक सि मासालि हांखे बा कग्रक पक पाइबे ताबो हंगे जो तो माबाय फिले हा तिनि निनि हा वाइसा कमा हांखे ते कि फिलिमाया निनि बोसा निनि बुसु बो जुग थांनाय हायसि गे ताबाव बीजेपी नेता सीपीएम नेता कांग्रेस नेता बरक फायसा फायखे निनि हानि अधिकार कुनु दिनो बरक साफाया बीजेपी ता साफायनाय सबका साथ सबका विकास नरेंद्र मोदी जी सिं शुरू खायै जत बासन नाय पाइथावबो नरेंद्र मोदी जी ना बाहि पाइनाय तिप्रासानि बाङै कुनु कक्साया हायसि लैंड राइट्स इकोनॉमिक राइट्स निनि तिप्रासानि अधिकार तिप्रासा एकॉर्ड एडिसिनो तेबो फारवानि बरनि बुखुक्तै जीवने खनागला खायसि गेचिनि महाराजाले थुइ बासा खे बनो साव निनि फुंमाय चाबाय खे बनो साव हाखेनो तिप्रासानि अधिकार चिनि तिप्रासानि थिनां निनि आनि जतनि बोसानि भबिष्यत सनावनि बागै जों तागनिबो कप्लायसि मांनाय निनि आनि जतनि कायसा बोट ताबकसिनि भबिष्यत सनावनि बोट हायसि तिनि चंचिनि भबिष्यत सनाना हिंखे तिनि आं अरनिरनि तामसनाय बोट बाय पासंया माने महाराजाबो पासंया महाराजा पासंया माने महाराजाबो चिनि तिप्रासानि बागै कक सामायांनाय जों ताबक विलेज कमिटी फाइतों 10 बसरों विलेज कमिटी जोंनो खाया कायसा विलेज कमिटी वो चिनर तो मेम्बर रंग थांजाक तंबायो चिनो मेम्बर रक जे हाव हाया साव साया चिनि तुलसीराम कामिओ तमा प्रॉब्लम तो तै करे लामा करे बनो प्रपोजल रहनि बाङै चेयरमैन मेम्बर 6 रवै ब्लावर हो ब्लावनि हते एसडीएम डीएम सग बनि परेसि फाइनेंस कमिशन नि रां सक फाय नगे ताबले जों मेम्बर सिकरिखो चिनि ग्राम सरकार सिकरिखा गे जों सोबानो सासिना नों ब्लाव थाङै साखिबो नों साबो हनजाना गे आम जनता सामाम बायले बरले पात्ता रलियो नों आं संगै
চেয়ারম্যান মেম্বার মাসনা না আজকে সি ব্লগ থাঙ্কে বনি কক খনা যাও তিনি প্রতিটি ভিলেজ কমিটিনি রাং जोंनो रहया खायनायनि बागै ताबकनि सरकार इच्छाकृत तबाबे एडिसि विलेज कमिटी खाया इलेक्शन कायसे कायसे विलेज कमिटी ओ जदि 1 कोटी के बसरो रां सकफाय हांके बोसोर फायनाय 5 बोसोरनि 5 कोटी 587 एडिसि विलेज नि बागै बोसोर फायखा बसरो 587 कोटी बसरो शुद्ध 1 कोटी सा सिंया चिने लाइन डिपार्टमेंट नि गोबां दङ एआरडीडी फिशारिज एग्रीकालचार निनि रूरल डेवलपमेंट ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट अमाके गोबां मा जत डिपार्टमेंट दंमोन त्रिपुराव अलमोस्ट 60 डिपार्टमेंट दङ 60 टा डिपार्टमेंट दङ बनि दफ्तरनि थोंनो नों प्रपोजल सामाव अरनि विलेज कमिटी नि नाम होसने अमरक चेयरमैन दं मेंबर बो आगे रां सकफायो ताबाव रां सकफाया तानि फाइनेंस कमिशन साइ रखा फाइनेंस कमिशन तमासा इलेक्टेड बॉडी करै ग्राम सरकार करै के रां रहया गे रां रह जालिया और शुद्ध तिप्रामथा सिमि लॉस या तुलसीराम कामिओ तोनाय बीजेपी बु लॉस सीपीएम बु लॉस तिप्रामथा बु लॉस कांग्रेस खाइने बु लॉस जत तिप्रासा लॉस अथच चिनि ताखौ बीजेपी खाइने र बनु बुचिया हाइची आगतलाव तंगै बराव हिंखे चिनि तिप्रासानो इकोनॉमिक ब्लॉक खाइतो हा रां कासैतो हा आगतलाव बोट खालिया बरक तो गाइडलाइन सिजाक बरनो बोट खायके तंखे बरक रांमाया बिखरा राय तं थमासे मानुया थैपायबाय थों बस बीजेपी नि नाहरमो अथच ताबो बीजेपी र एडिसिनो बोट बासावै दखल खायने फो गे जों मा बुजिनाय हायची नन विलेज कमिटी खाया किसी रां कासै तंग्रावो एडिसिओ बर थांखा इंखि तुमा खायखमो गे ताक जों एडिसि विलेज कमिटी बु जून मासे इंखनाय चिन महाराजा केस खायवै सुप्रीम कोर्ट केस खायु सारो जहा जून मासे नि बिसि मा पायनाय हे जून मासे 30 तारिख नि बिसि इलेक्शन मा पायनाय गे ताबक जों वार्ड तुलसीराम और 2टा वार्ड प्राय 657टा बोट दङ जों बिसिनि मेम्बार बो पास होनाय जाक तागनि सिमिनो टारगेट मांगनाय तानिके बर आस कदुमा बिसि इलेक्शन खाया सारा त्रिपुराव बस बर बिसि इलेक्शन खायनि बागै ता बिसि इलेक्शन बर मो माय हायची आर बिसि इलेक्शन जदि कुनो कारणे बीजेपी पास हा जों एडिसिओ ताबक चालावनाय सुजुगु माया खानाय हायची चिनि तिप्रामथा पार्टी खायने र मेम्बर न मासनाय ताबो हंके जों मेम्बर करैबा चिनि एडिसिनि रां पैसा सबायनि हंके वाक फारनाय पं फारनाय जे फारनाय हंके जों डाइरेक्ट सबजोनाल चेयरमैन चिनि रय रहमाव किन्तु आफ्रो विलेज कमिटी इलेक्शन हंके जों रहमाया खानाय ओ मेम्बर न जों मार होनाय हायची चेयरमैन न मार होनाय गाने बाङै जों जेतु एडिसि तो जों दखल खायनाय मिनिमाम जों 25 टा जों दखल खायनाय ताबोनिव आइगिनि से गोबांखौ थानायफोरथ' जों 18टा सिमावो ताबक थं जागाव आं तो सारा त्रिपुरा गुरिजा थं जागाव तिप्राम थामांनो पायनाय सुदु जेनेरेल ल सिमि बरक 2-3 टा मानाय हायची बरक जे सफा साफायदि जों आसो मानाय हे किन्तु ग्राउन्ड बरनि करै हायची बीजेपी खायनाय बीजेपी नो चाजेबो दं तिनि हानिबा आं सानि मुचुवो साबजोनाल चिनि दखलंनाय बीएससी चेयरमैन चिनि दखलंनाय एडिसि तो मेन खुमलंग तो चिन दखलंनाय ताबक निरनो नक तानाय रेगा तांगरोया हाइ हमालिया हाइचिन तिप्रामथा से और मेम्बर पाइने चेयरमैन पाइने गे बरक बो बाहायके नक तामनाय कुनि दिनो तामाया हाइची जों ओ कगनो नव मासानाय बरक तामालिया हाइची बीएससी चेयरमैन चिन यागो फाइपेनि बिसि इलेक्शन 16 ता केला ब्लॉक निव 16 ता जों मानाय हाइची इवेंट चिनि दाराम पद ता स्पीकर नाय बो स्पीकर मा खां ब्लेक खातंगो बनि वार्ड पर्यन्त जों ता कप्लायनाय थानायफोरबो कप्लाय विधानसभा फोरबो ब थार्ड पोजिशन सिमाव आरो तिप्रामथा फर्स्ट सीपीएम सेकेंड थर्ड पोजिशन बीजेपी
ताबो थार्ड पजिशनो नोंनाय हासिब आरो जागा तानि हिंके बैजत सिबायो ताबो तिप्रा मथा ब्लक दखल खायनाय बिसि इलेक्शन बरगनो पाइनाय हिसिजा एडिसि तो जोंनो पाइनाय सिजा जों जतनो थुङै सामो खायनि बागै अर मासामसो ता बीजेपी खाय तो नायनोबो जों मा बुजावनाय तानि के जों अमसबा जों थाङोनि बाङै सि चबा गणतंत्र जुगो गणतंत्रनि हिसाबै जों फाइट खायनाय जों केबो बाय बुलायनाय तलायनाय तांलायनाय बाहायो करै जों चिनि अधिकार न कक साव